हेलो फरायसाफोर, नोंसोरखौ आंनि एलबि मिक्सार इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। जि थाखोनि सानखान्थि सोंथि 7.1 बेनि बिजाबाव थानाय सोंनायनि मावफुंथाय दिहुननाय भिडिअ लानानै फैफिनबाय। सिगांनि भिडिअआव आङो 7.1 नि नैबे 1 नाम्बार आरो 3 नाम्बारनि मावफुंथायखौ होखांबाय। भिडिअआव नैबे 6 नाम्बारनि सोंनायनि मावफुंथायखौ जोङो माबोरै दिहुनो बेखौ नायगोन। नै फरायसाफोर 6 नम्बरनि सोंनाया मा होनदों खनसे फरायना खिन्थानि। गाहायनि बिन्दोफोरजों सोमजिनाय आखान्थि ब्रैनि जुदि जायो माने आखान्थि ब्रै जायोब्ला होननाय जादों। आखान्थि ब्रैनि मुंखौ लिर आरो नोंनि फिननायनि जाहोनफोरखौ हो होननानै बुंदों। रमान नाम्बार 1आव, रमान नाम्बार 2, रमान नाम्बार 3 बेवहाय मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, बे मोनब्रै बिन्दोफोर सोमजिनाय आखान्थि ब्रैनि मुङा मा होनना आखान्थि ब्रै जायोब्ला मा रोखोमनि आखान्थि ब्रै? बे बिन्दो मोनब्रैजों सोमजिनाय आखान्थि ब्रैया मा जागोन बेखौ बुजिनोबा जोङो आखान्थि ब्रैनि सोमोन्दै मिथिग्रोनांगोन। आखान्थि ब्रैया मा रोखोमनि थायो, मोनबेसे रोखोमनि माबे आखान्थि ब्रैफोरनि आखान्थिफोरा मा जालायलायो, खना हांखोफोर थायो। खनाफोरा मोनसे आखान्थि ब्रैनि मोनब्रै खनाफोरा गावजों गाव मा जालायलायो, बिसोरनि सोमोन्दोफोरखौ जोङो टटेलि मोजाङै बुजिनानै लाग्रोनांगोन। अब्लासो जोङो बे सोंनायनि फिननायखौ आखान्थि ब्रैखौ मोजाङै बुजिना लाग्रोनि। नै फरायसाफोर, आखान्थि ब्रैनि रोखोमखौ आं नोंसोरनो बेवहाय खनसेनो खिन्थानो सानदों। आखान्थि ब्रैया गासै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा रोखोमनि दङ। आयत दब्लाय, लिग दब्लाय, बर्ग, रम्बास, ट्रेपेजियाम। दा बे मोनफ्रोमबोनि सोमोन्दै जों बे गासिबनि आखान्थिफोर, खना हांखो बेनि सोमोन्दै मोजाङै बुजिनांगोन। दा मोनसे नायनानै जों 1 नाम्बार आयत दब्लाय। आयत दब्लाय माने मा जालायलायो बिनिया? आयत दब्लाय माखौ बुङो? बे आयत दब्लायनिया बे आखान्थि उल्था आखान्थिफोरा गावजों गाव समान। थिग बिदिनो नैबे आखान्थि आरो बे आखान्थि बेजों समान, बेजों समान। खनाफोरा बेबो 90 डिग्री, बेखिजायबो 90 डिग्री, बेखिजायबो 90 डिग्री, बेखिजायबो 90 डिग्री। जों मोनब्रै खनाफोरा समान आरो उल्था आखान्थि दोंनैफोरा समान। अब्ला आयत दब्लायनि आखान्थिनि लावथाइफोरा मा जायो? आखान्थिफोरा उल्था आखान्थिफोरा समान। उल्था आखान्थिफोरा समान, जेरै बेजों समान, बेजों समान। नाथाय बेजों खना दाजाबनाय हांखोखौनो खना हांखो होननानै बुङो। अब्ला दोंनै खना हांखो दं, एसि आरो बिडि। एसि खना हांखो आरो बिडि खना हांखो। आयत दब्लायनि बे खना हांखो दोंनैनि लावथाया समान। एसिजों बिडिजों समान। ए बि समान डिसि, एडि समान बिसि। आरो खना हांखोफोराबो मा जागोन? खना हांखोफोरा एसि समान 2 नाम्बार लिग दब्लाय। लिग दब्लाया एसे आलादा बिनिया। बेजोंनो एखेफ्राम, बे आखान्थिजों समान, बे आखान्थिजों समान, बे खनाजों समान, बे खनाजों समान। बिनिया गासिबो खनायानो समानमोन, 90 डिग्री। नाथाय बिनिया उल्था खनाफ्राल' समान। बे खनाजों समान, बे खनाजों समान। आखान्थिया समान गुसुङै लिरबाय। खना हांखोखौ नायनोसै दानिया। बे दोंसे खना हांखोनि लावथाया समान नङा बिनिया। समान नङा। नै बे सावगारियावनो नाय, बे दोंसेया बेसे गोलाव, नैबे दोंसेया बेनिख्रुइ एसेबाबो गोलावसिन जागोन। बे रोखोम उल्था खनाफोरा समान, उल्था आखान्थिफोरा समान, खना हांखोनि दोंनैनि लावथाया समान नङा। 3 नाम्बार बर्ग दब्लाय। बे बर्ग दब्लायनि गासै आखान्थियानो समान। मोनब्रैबो आखान्थिफोरा समान। खनाफोरा गासैबो 90 डिग्री। खना हांखोफोराबो समान बिनिया समान। खना हांखोनि लावथाया मा जागोन? समान। 4 नाम्बार रम्बास। रम्बासनिया
दोंब्रैबो आखान्थिफोरा समान समान ओरै बेसे गोलाव ओरैबो एसेबां गोलाव ओरैबो एसेबां गोलाव ओरैबो एसेबां गोलाव हमना ला बिसोर 2 सेन्टिमिटार ओरैबो 2 सेन्टिमिटार ओरैबो 2 सेन्टिमिटार ओरैबो 2 सेन्टिमिटार बर्गनि बायदि नै 2 2 2 2 नाथाय नैबे खना हांखोनि लावथाया बिना समान नङा नैबे दोंसेया बे दोंसेनिख्रुइ एसेबाबो गोलावसिन जागोन थिग बिदिनो बे खनाजों समान बे खनाजों समान एसे आलादा बेनिख्रुइ बेहा खना दोंब्रैबो समान बेहा खना उल्था खना मोननैयाल' समान बेहा खना हांखोनि दोंनैनि लावथाया समान बेहा नाथाय खना हांखोनि लावथाया समान नङा आखान्थिफोरनि लावथाया बेवहाय मा जासिनो अब्ला समान समान खना हांखोफोरनि लावथाया मा जासिनो अब्ला बेवहाय समान नङा रम्बास दोंब्रैबो आखान्थिफोरा समान नाथाय खना हांखोफोरनि लावथाया समान नङा आरो बेवहाय मोनसे बाव नैबे बे दोंनैया जेरै ओरैबायदि दानस'लायो थोंगोरै गावजों गाव थोंगोरै दानस'लायो माने इक्साबो 90 डिग्री ओरैबो 90 डिग्री ओरैबो 90 डिग्री ओरैबो 90 डिग्री सिदा सिदा थोंगोरै दानस'लायो नम्बर 5 नम्बर बे 5 नम्बर मा ट्रेपेजियामा जायखिजाया दोंनै उल्था आखान्थिफोरा लिग एबा बिनि दोंसेबो आखान्थिफोर लावथाया समान नङा दोंसेबो समान नङा बेजोंल' लिग जागोन बेजों लिग नङा मोनसे जरासेल' लिग उल्था आखान्थियाल' लिग जायोब्ला बेखौ ट्रेपेजियाम होनना बुङो जाय आखान्थि ब्रैनि जायखिजाया दोंनै उल्था आखान्थिफोरा गावजों गाव लिग जायो दोंनैल' उल्था आखान्थिफोरा गावजों गाव लिग जालायलायो बे आखान्थि ब्रैखौनो मा होनना बुङो ट्रेपेजियाम जेरै बेखौ जोङो गुबुन गुबुन रोखोमै आखिनो हागोन ओरैबो आखिनो हागोन बेजोंल' लिग जानांगोन बेजों लिग जानांनाय नङा ओरैबो आखिनो हागोन नोङो ओरैजाय बेजों लिग जानांगोन ओरै सिदा जानांगोन लिग जायखिजाया दोंनै उल्था आखान्थिया लिग बिनि खना हांखोफोराबो समान जालायलाया खना हांखोफोरनि लावथाया समान नङा बे आखान्थि ब्रै गासैखौबो जों बे रोखोमै मोजाङै दानिया जों 6 नम्बरनि रमान नाम्बार 1 सोंनायनि फिननायखौ थाबैनो मावफुंनोसै अब्ला जों बे आखान्थि ब्रै नंगौना नङा आरो आखान्थि ब्रै नंगौबा मा आखान्थि ब्रैनि मुंखौ लिर होननानै बुंदों जोंखौ बेनि थाखाय जों मा खालामनांगोन बेखौ साइडआव ओरै आखान्थि ब्रै मोनसे ओरैनो रोखोमनि आखान्थि ब्रै नंगौना नङा बेखौ बुंनोबाथाय बेखौ मिथिनोबा जों आखान्थिफोरखौ नायग्रोनांगोन आखान्थिफोरा समान नंगौना नङा माबा आखान्थि दोंनै समान जालायदों नामा ना खना हांखोफोरा समान नङा बेफोरखौ दिहुनना नायग्रोनांगोन जों अब्ला दिहुननोसै जोङो बेनि थाखाय जों हमबाय एबिसि हमबाय आरो बेखौ A -1 -2 B 1 0 C -1 2 बे मोनसेखौ C हमबाय बेखौ D हमबाय ओरै D हमना लाबाय दानिया A बिखौ दिहुनग्रोनि जों A बिन्दो आरो B बिन्दो मोननै बिन्दोनि जानथाय A B मोननै बिन्दोनि जानथाय जोंना मामोन खिन्थानि AB समान x2 - x1 होल स्क्वायर प्लस y2 - y1 होल स्क्वायर बे रोखोममोन दा A B लाबो नालाय बेयो x1 y1 जाबाय बे x2 y2 x2 - x1 1 -1 होल स्क्वायर प्लस y2 - y1 y2 आ 0 माइनास फर्मुलानि y1 आ बेबो -2 होल स्क्वायर बिदि फज'नानै दानिया नायनोसै 1 आ 1 माइनास प्लास 1 होल स्क्वायर प्लस माइनास प्लास 2 जों 0 प्लास खालामबा 2 आनो स्क्वायर दं नालाय स्क्वायर 2 स्क्वायर प्लस
2 स्क्वायर मा जासिगोन बेहा 2 नि स्क्वायरआ 4 प्लास 2 नि स्क्वायरआ 4 4 मोनो नालाय 2 into 4 होबाय इजिकल मा जासिगोन इयाव लिरनोसै नैबे 4 खौ बाहेरायाव दिहुनबा 2 जाबाय रुटनि सिङाव 2 दंखायो माने 4 नि बर रुटया नै ए बि आ बेसे जाखो जोंना 2 रुट 2 ए बि आ 2 रुट 2 जाबाय दाना BC खौबो दिहुननोसै एसे सर्ट लिरनांगोन BC माबे BC ओरै खाथियाव ओरै गोसोआव ओरै साननांगौ BC 1 0 BC -1 2 BC बा BC नालाय बेनिफ्राय बेखौ फटाफट दानख' -1 होल स्क्वायर प्लास बेनिफ्राय बेखौ दानख' हर 2 -0 होल स्क्वायर जों फर्मुलाखौ नायबाय थानो सम गैला जोंहा थाब लिरनांगोन जों बेखौ नङाबा गोलाव जागोन बे माइनास माइनास प्लास जागोन होमबा 1 जों 1 प्लास खालामबा 2 नि स्क्वायरआ 4 ओरै सर्ट लिरनांगोन जों 2 निफ्राय 0 माइनास खालामबा 2 आनो थागोन 2 स्क्वायर दं नालाय 2 नि स्क्वायरआ मा जागोन अब्ला 4 प्लास 4 रुट अभार 4 प्लास 4 आ बेसे जादोंमोन गासै बेखौ होखानोसै जोङो 2 रुट 2 बेखौ खालामबा बिदिनो मोनहैखागोन नालाय सर्ट खालामबाय BC आ एसेनि जाबाय BC मा दिहुनबाय BC दिहुनबाय दाना CD खौ दिहुनलायदो CD सरि उल्था जाबाय CD समान रुट अभार नै खाथियाव होना लालायदो C आ बेसे C बिन्दोआ बेसे -1 2 BC D आ बेसे D आ -3 0 -3 0 दाना नायलायदो बेनिफ्राय बेखौ दानख्लायदो -3 निफ्राय -1 -3 निफ्राय -1 दानख'नांगौ -1 -1 जागोन माइनास माइनास प्लास 1 होखादो ओरैजाय होल स्क्वायर प्लास बेनिफ्राय बेखौ दानख'नांगौ 0 निफ्राय 2 0 -2 होल स्क्वायर -3 निफ्राय 1 माइनास खालामबा बेसे थागोन जोंना -2 थागोन ओमफ्राय सुजा लानानै -2 स्क्वायर माइनासनि स्क्वायरा प्लास 2 नि स्क्वायरा 4 खनसेनो लिरखाबाय माने जों बेवहाय ओरै गोसोआव साननांगौ -2 निफ्राय 0 माइनास खालामबा -2 आनो बेहायबो बा -2 नि स्क्वायरा माइनासनि स्क्वायरा प्लास 2 नि स्क्वायरा 4 एखे जादों नै 4 प्लास 4 बेसे जागोन बेना अब्ला 2 रुट 2 बिदि CD खौबो दिहुनबाय मा दिहुनबानांगौ AD दाना AD दिहुनलायदो AD समान AD A निया बेसे -1 -2 -1 -2 D निया बेसे D निया -3 0 बेजों बेखौ दानख' -3 -1 माइनास प्लास 1 ओरैजाय स्क्वायर प्लास 0 निफ्राय मा दानख'नांगोन बेनिफ्राय बेखौ दानख'नांगोन -2 प्लास 2 बिदि जाबाय बेहा नायलायदो -3 निफ्राय 1 माइनास खालामबा -2 थागौमोन बेहाय -2 ओरैजाय -2 स्क्वायर माइनासनि स्क्वायरा प्लास जागोन 2 नि स्क्वायरा 4 प्लास 2 निफ्राय 2 जों 0 जों प्लास खालामबा 2 आनो 2 नि स्क्वायरा बेसे जागोन 4 बेबो मा जासिगोन अब्ला 2 रुट 2 एखे नालाय होमबा नायदो जों दोंब्रै आखान्थिखौ दिहुनबाय जों मा दिहुनखो AB आखान्थिखौबो दिहुनबाय BC आखान्थिखौबो दिहुनबाय CD आखान्थिखौबो दिहुनबाय AD आखान्थिखौबो दिहुनबाय हा माने बेसे मोनखो AB आबो 2 रुट 2 BC आबो 2 रुट 2 CD आबो 2 रुट 2 AD आबो 2 रुट 2 बा AB आखान्थि BC आखान्थि CD आखान्थि AD आखान्थि गासिबो 2 रुट 2 समान therefore AB समान BC समान CD समान AD दोंब्रैबो आखान्थिया समान जाबाय अब्ला दोंब्रैबो आखान्थिया समान जायोब्ला मा आखान्थिब्रै जागोन बे दोंब्रैबो आखान्थिया समान जायोब्ला जोंना बर्ग दब्लायनि आखान्थियासो दोंब्रैबो समानमोन ओरैजाय खिन्थु रम्बासनियाबो समानमोन दोंब्रैबो रम्बासाबो समान अब्ला आखान्थि दोंब्रैबो समान जादों बेवहाय
बेहा मोननै दं आखान्थि दोंब्रै आखान्थिबो समान समान जानाय आखान्थि ब्रै मोननै रोखोमनि दं अब्ला बेसो जागोन ना बेसो जागोन जों बोरै मिथिनो दा बा बिसोर मोननै गेजेराव मा फाराग दं बेनि खना हांखो दोंनैबो समान नाथाय बेनि खना हांखो समान नङा अब्ला जों खना हांखोखौ नायबावनांगोन खना हांखोखौ दिहुनना नायबावनांगोन जों खना हांखोखौ दिहुनबावनि खना हांखोखौ नै ओरै दाजाबना ला बेवहाय सावगारियाव AC आरो DB आरो होना लिरनि आरो AC समान AC होननाय लोगो लोगो लिरना लाबो ए नि पइन्टखौ लिरनो मोजां नायदो ए निया -1 -2 C निया बेसे -1 2 नै बेखौ ओमफ्राय AC खौ दिहुनोबा जों मा खालामोमोन बेनिफ्राय -1 निफ्राय बेखौ दानख'नांगौमोन -1 दानख'नांगोन माइनास प्लास 1 होल स्क्वायर प्लास 2 निफ्राय बेखौ दानख'नांगौमोन 2 निफ्राय मा दानख'नांगौ -2 माइनास प्लास 2 सो जाबाय बेहाबो ओरैजे जालांबाय बेबो नै नायदो 1 निफ्राय -1 0 1 निफ्राय -1 दानख'योबाथाय 0 जाबाय प्लास 2 जों 2 4 नि स्क्वायर 16 जों 0 दाजाबबाय 16 नि रुट अभार दं 4 AC दिहुनबाय दानिया BD होननाय लोगो लोगो Bआ बेसे Bआ जोंना बेसे 1 0 B Dआ जोंना बेसे Dआ -3 0 फटाफट दानख'लाय बेनिफ्राय बेखौ दानख'हरदो -3 निफ्राय -1 दानख'बाय होल स्क्वायर 0 निफ्राय प्लास 0 निफ्राय 0 दानख'दो 0 -0 बेखौ लिराबाबो जायोमोन 0 -0 बे 0आनो जाखागोन अब्ला नायदो माइनास प्लास होमबा 3 जों 1 जों प्लास खालामबा 4 नि स्क्वायरा 16 0खौलाय मा लाबोगोन गैला बेहा 16 नि रुट अभार रुटआ बेसे जागोन 0 निबो रुट रोदाया 4 अब्ला नायदो खना हांखो दोंनै देयारफर AC समान BD मोननैबो 4 ओंखारदो AC खना हांखो आरो BD खना हांखोआबो 4 अब्ला खना हांखोआबो समान आखान्थि मोनब्रैबो समान अब्ला माबे जागोन जोंना बर्ग बियो रम्बासनिया मोनब्रैबो आखान्थिया समान नंगौ थिगानो दंमोन बिसिम बेबो रम्बास बायदिनो नाथाय खना हांखोआ बिनिया रम्बासनिया समान नङाना नै बिनिया खना आखान्थि दोंब्रैबो समान खना हांखोआबो समान नै बिदि गोरोबथारदों बेनिखायनो मा जागोन बेनिखायनो बे बिन्दो मोनब्रैया मा रोखोमनि आखान्थि ब्रै बर्ग दब्लाय जाबाय बांद्राय गोलाव जाबाय भिडिअआ गुबुन बे 6 नाम्बाराव मोननै कुइसन दंबावो रमान नाम्बार 2 आरो रमान नाम्बार 3 बे एखे रोखोमैनो बानायनानै दोंब्रैबो आखान्थि जेरै AB दिहुनदो BC दिहुनदो CD दिहुनदो AD दिहुनदो दोंब्रैबो आखान्थिखौ दिहुनना नाय जि ओंखारो ओमफ्राय खना हांखोफोरखौबो दिहुनना नाय खना हांखोफोरा मा ओंखारो बेनिफ्राय रुजुनानै नाय आखान्थि दोंब्रै जुदि आखान्थि दोंब्रैबो समान ओंखारबाय आखान्थि दोंनाया खना हांखो दोंनाया समान नङामोनब्ला मा जागौमोन बियो रम्बास जागौमोन मोननै आखान्थि हमना ला AB आखान्थिजों BC आखान्थिजों समान आरो CD आखान्थिजों AD आखान्थिजों समान दोंनै आखान्थिया समान आरो खना हांखोफोरा समान मोनबायलायनो AC समान BD अब्ला मा जागोन उल्था आखान्थिया समान आरो खना हांखोआ समान उल्था आखान्थिफोरा समान आरो खना हांखोआ समान जायोब्ला मा जागोन बियो आयत दब्लाय जागोन जुदि उल्था आखान्थिफोरा समान जानानै खना हांखोफोरा समान जायाब्ला मा जागोन लिग दब्लाय जागोन नै बिदि एसे फाराग दं लिग दब्लायजों आयत दब्लायजों नै बेफोरबायदिनि बर्ग आरो रम्बासनि एसेल' फाराग बिसोर मोननैनि गेजेराव बेफोरखौ दिहुननानै नायबानो बेबायदि बानायोबानो बे रमान नाम्बार 2 आरो रमान नाम्बार 3 खौ नोंसोरो क्लासाव हागोन जोङो आरो बिदिनो 7.1 आव मोननैसो सल्भ खालामबावगोन हानायमानिखौ सल्भ खालामगोन फरायसाफोरखौ खावलायनाय
बे लकडाउन जोबजासिम आं नोंसोरनो बिदिनो सानखान्थि आरो इंलिश ग्रामारनि माखासे भिडिअ आपल'ड खालामना होबाय थागोन जाहाथे फरायसाफोरा नायनानै गावबा गाव बहियाव नट खालामना लायो बेखौ खावलायबाय गोजोन्थों।